खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरबाय। दिनै 7 जुलाइ 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। साननि जागायनाया मोजां जानो हागौ, नाथाय नोंथाङा मोनाबिलियाव माबा मोनसे जाहोननि थाखाय नोंथांनि रांखौ बाहायनो हागौ, जाय नोंथांखौ दुखु होगोन। वृषभ राशि। नोंथाङा गोलाव सम लोमजानायनिफ्राय उदां जानो हागौ। सासे हांख्रायजायै आलासिया दिनै हरखाबै नोंथांनि न'आव सौफैनो हागौ। मिथुन राशि। दिनै नोंथाङा रमान्टिक गुदगुदाखौ मोनदांगोन। दिनैनि साना नोंथांनि खाफालगोनां सान, मानोना नोंथांनाव गावनि थाखाय गोबां सम थागोन। कर्क राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि मोनसेबो समायखिराखौ जाफुंहोनो हानाय नङा, जाय नोंथांनि मोजां मोनग्राखौ रागा जोंहोनो हागौ। दिनै नोंथाङा मावख'निफ्राय फैफिननो हागोन आरो नोंथांनि माखासे मोजां मोननाय खामानिफोराव बाहागो लानो हागोन। बेयो नोंखौ गोजोन खालामगोन। सिंह राशि। जुदि नोंथाङा सासे सुबुंनो रां दाहार होदोंमोन, अब्ला नोंथाङा दिनै बे रांखौ मोनफिनगोन होनना मिजिंथिजायो। दिनै नोंथांनि लांदां समाव नोंथाङा बेबादि हाबाफोरखौ मावगोन जायखौ नोंथाङा मावनो सानथांखि बानायदोंमोन आरो मावफुंनो सानदोंमोन, नाथाय मावनो हायाखैमोन। कन्या राशि। नोंथांनि थाखाय गोजोननाय आरो रंजानाय, मानोना नोंथाङा जिउखौ आबुङै रंजानो थांगासिनो। गावनि बिदा-फंबायनि मददजों दिनै नोंथाङा राङारि मुलाम्फा मोनगोन। गावनि बिदा-फंबायफोरनिफ्राय बोसोन ला। तुला राशि। नोंथांनि गुरैयै आखुखौ बाख्नायनाय जागोन। गोबां सुबुंफोरा नोंथांखौ खुगाजों बाख्नायगोन। साना बारा मुलाम्फा गोनां नङा, बेनिखायनो गावनि रांनि थासारिखौ नाय आरो गावनि खरसाखौ खम खालाम। वृश्चिक राशि। नोंथाङा जोबनो गैयै नोंथांनि देहाखौ फोथांफिन्नो आरो फिट जानो सानथांखि लागोन। नाथाय गुबुन सानफोर बायदि नोंथाङा बेखौ मावफुंनायाव फेलें जागोन। नोंथां आरो नोंनि जिउ लोगोरिनि गेजेराव अनलायनाया जोबलांनो हागौ होनना गोबां खाबु दं। फारागथिफोरखौ सुस्रांनो थाखाय रायज्लाय, नङाब्ला थासारिया गाज्रिसिन जागोन। धनु राशि। मोजां मोनलायनायाव हाखु-दाखु आगान लानायनिफ्राय गोजानाव था। साननि जागायनाया एसे मेंनो रोङै जानो हागौ, नाथाय जेरै-जेरै साना दावगागोन, नोंथाङा मोजां फिथाय मोननो हमगोन। मकर राशि। दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों मोजां सम हगारगोन, नाथाय जायखिजाया गोजाम सुस्रांजायै जेंनानि थाखाय दावराव-दावसियाव गोग्लैनो हागौ। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै नोंथांनि थाखाय जोबोद मुखुब जानो हागौ। कुम्भ राशि। गासै सावस्रिया मोजां जागोन, नाथाय दावबायनाया मुखुब आरो नारसिनथाय गोनां जागोन। जुदि नोंथाङा सासे दाहार लाग्राखौ गोबाव समनिफ्रायनो नोंथांनि रांखौ हरफिननो थिनगासिनो दंमोन आरो बेयो बेखौ नागारगासिनो दंमोन, अब्ला दिनै नोंथांनि खाफालगोनां सान, मानोना बेयो नोंथांनि रांखौ हरखाबै हरफिननो हागोन। मीन राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खुदियानि सायाव गोग्गानाय मोनगोन। नखर आरो लोगोफोरजों रंजालु सम आरो गोदान रमान्सआ माखासेनि थाखाय रोखा नुयो। नोंथांनि अननायआ नोंथांनि जिउखौ जौगाहोगोन। दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों बारहोनो थाखाय थोजासे सम मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथि मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।